बेथ' बिराद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जाय पारमिसनखौ जोङो मास मोनसेनि सिगां बिबाय थादोंमोन जाय जों समाव पारमिसन बिदोंमोन बिथांमोना बुंदोंमोन नोंसोर खामानिफोरखौ मावबाय था जों डिसेम्बर 4 तारिख 5 तारिखआव नोंथांमोननो जोङो मा होनगोन पारमिसनखौ होगोन होननानै नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना फैयै फैयै गासैबो खामानि जोबखांजोबनायनि उनाव बेसेबां फैसा बेसेबां माने दुखु खस्थ' खालामखांनायनि उनाव बिथांमोना साडेनलि जे बुंबाय नोंथांमोननो जों पारमिसनखौ होनो हाया होननानै बेथ' मोनसे बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो बेयो बर'नि जारिमिनाव दिनैनिल' जाथाय नङा बे सिगांनिफ्रायनो जाबोदों बेखायनो जोङो जेननानै थायाखै आरो जोङो बे मुभमेन्टखौ लांबाय थागोन जेरैखि जाया बाइक गेन बाइक क्रप जोंथ' बे दिल्लीयाव थांनाय जेब्ला जों कर्ट एरेस्ट जादोंमोन बेथ' जोंनि फेलियार प्रग्राम नङा बेथ' माने मोनसे माने ग्रान्ड साक्सेस प्रग्राम जादों जोंहा माने गुथै इन्डियायावनो जोंखौ माने हाइलाइट खालामनासो होनाय जादों बिथांमोना जों बेयाव माने कर्ट एरेस्ट जादों होननानै जों दुखु नांनानै फैयाखै खिन्थु जों जेब्ला बे दिल्लीयाव थांदोंमोन जों बिथां सेन्ट्रेल मिनिस्टार रामदास आठवाले बिथांनो जोङो मोनसे मेम'रेन्डाम बयबो होबोनो हादों आरो बिथाङा बुंदों खुब खमनि गेजेरावनो जों नोंथांमोननि माबाखौ प्रब्लेमखौ जोङो डिसकास खालामो नोंथांमोनखौ जेब्ला समफ्रा मिलायगोन जों लिंहरनानै रायलायगोन होननानै बुंदों बेखौथ' जोङो बुंलायाबाबो दिनै बर' रायजो राजाफ्रा मिथिखायो सोर बायदि सुबुङा बादा होदों सिगाङाव जास्ट नाय सिगाङाव बुंदोंमोन प्रशासना बुंदोंमोन नोंथांमोननो जों 4 तारिख 5 तारिखआव होगोन नाथाय बिथांमोना जेब्ला मोनथियो जे 40-50 हाजारसो मानसिफोर गेदारिं जागोन सोरबा जोंनिनो न'आवनिनो बिदा फंबायफ्रा बे बाथ्राखौ निस्सय बादा होदों जेब्ला जों एसपि सारजों रायलायदों बिथाङा बुंदों जोंथ' होगौमोन नाथाय बिहा गोजौनिफ्राय प्रेसार फैदों होननानै सोर प्रेसार होदों सार होनना जों सोंबाय बिथाङा खोन्थानो हाया आं खोन्थानो हाया जायखिजाया गोजौनिफ्राय प्रेसारजों नोंसोर बुजिना लादों होननानै अब्ला जों बुजिबाय बेवहाय जोंनि मानसिफोरनि आखाइबो इनभल्भ दङ रंगल बर' बिथां सार थांनायावथ' मा बुंनो सासे थांबानोदि मोनसे संगठना बायनांगौ बेथ' नङा जेरै नोंथांमोना मिथिगौ दुब्लि बारिफ्राव जेब्ला जों माइ फैयो नङा होनबा सोरबा गुदाबो थायो सोरबा माने मा होनगोन बेखौ दाउला माइना मा होनो ना जायखौ जों बासिख'ना सिबखारनानै गारो बेफोरबायदि सुबुंफ्रा थानो हागौ अनेकआव थ' नाङि मानसिफ्रा माने थांनायाबो मोजां रंगल साराथ' आंजों थाफायोमोन सानैसो मानसिफ्राथ' आंखौबो सासपेन्ड खालामदों बे बिथाङाबो रंगल सारजों थांफासिगोन नामा होननानै रंगल बिथां थांफासिगोन नामा होननानै जेब्लासिम संगठनाव बिथाङा बन्सआव दंमोन अब्ला आंजों बिथांमोनजों बे संगठन हिसाबै जों मोनसे टिमाव दंमोन नालाय जों खौसेनो दंमोन नाथाय जेब्लासिमनाखि बिथाङा बन्सआव गारनानै थाङो बिजों आंहा जेबो सोमोन्दो गैया लेनदेन गैया बेथ' दिनैनि दिनाव जोङो बुंनो थाङोब्ला बिथाङा जाबादि पार्टियाव थांदों आरो बे पार्टिनिफ्रायनो जोंहा माने 100% बादाया दिनै बड'लेण्ड मुभमेन्टनि बादाया फैगासिनो दङ बे बुस्थुखौथ' बे बुंखागोन नङा होनबा बै समावबो जेब्ला आबसु आन्दलन खालामदोंमोन सोरबा हाग्रामा सोरखौबा रायदोंमोन सोरखौबा अनेक सोंखारिदोंमोन बेथ' जालायबाय थाखागोन बेयाव रायजोफ्रा कनभिन्स जानांगौ बिनि खुनु माबायानो गैया जोंनि थांखिया मा जोंनि थांखिया जाबाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड आरो सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जोंनि बर'फोरनि उन्दै उनला आबै आबौ बोराय बुरै गासैबो सेंग्रा सिख्लाफोरनाव दंजोबो बेनिखायनो बेयाव सोरबा बुंनानै मिसलिड खालामगोन बेजों माने बर' रायजो राजाफ्रा बेखौ फंसे फोथाया बिथाङाथ' रंगल बर' बिथाङा गावनो फरायनो होनानै बोसोरनै लिभ लाथ'गोन होननानै बुंदोंमोन बेनिफ्राय अर्गानाइजेसनावसो मोनसे सिस्टेम थायो बयबो मिथियो जेराव गाव बिथाङा बोसोरनै लिभ लानि आं फरायनो LLB आंना जोबाखै होननानै गाव बुंदोंमोन बिनि उनावहाय मा जाखो उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै मानसि बारा गैबाङैलाय बिथांखौ जों बिदि प्रग्रामफ्राव लानानै बेरायदों बिथाङा बिथांनि हेफाजाबावनो जोङो गैयाबाबो लाइक 10टा आनसलिक गानाबो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बिनि उनावहाय बिथाङा माबा मोनसे सानदोंमोन खोमा दे आं बन्सआव थाना मावफिननोसै नाथाय गाव जेब्ला टार्म सोनायानो जोबाखैब्ला बिथांनि थाखायबो जों नाजादोंमोन आरो सेन्ट्रेला बुंदोंमोन नोंथाङा फेब्रुवारिसिम नोंखौ फुल प्लेज खालामनानै होगोन दा जोंनि दङ बिदि मावबाय था होननानै दा बे समावहाय बिथाङा हथादै थांबाय 2018 सोरबा हाग्रामाया बड'लेण्ड मोना बुंदोंमोन सोरबा क्राइटेरिया गैया होनदोंमोन बेथ' बेलेग आलादा बाथ्रा जोङो फैयै नुयोब्ला मा जाखो बै समाव हाग्रामा बिथाङा जेरैखौ बुंदोंमोन बे बड'लेण्ड सोरजिनायनि जेबो क्राइटेरिया गैया गैथ'आ होननानै दिपेन बर' साराबो खुद गावनो बुंदों बे बड'लेण्ड सोरजिनायनि जेबो क्राइटेरिया गैथ'आ होननानै होमबा दिपेन सारा सोर आरो हाग्रामा सारा सोर सानैबो एखे बुंनायाथ' एखे नङा होनबा खिन्थु बड'लेण्ड सोरजिनायनि क्राइटेरिया गैथ'आ होननानै जों गादब जानाय नासयजानाय जों ओरैनो मैगं मैसं थाबाय थागोन नामा बर'फ्रा नों आं बायदि यां जेनेरेसनफ्रा इडुकेटेड मानसिफ्रा बुजिनो गोरों मानसिफ्रा जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा उइना जानायखौ सानफ्रामबो बुथार जाखुमानायखौ जिनाहारि खालामजानायखौ जों ओरैनो मेगन नायनानै थाबाय थानांगौ नामा बेखौथ' कनफिउस खालामग्राफ्रा खालामो नाथाय जोङो नुनो थाङोब्ला बुंनो गोसो गैयामोन नाथाय दिनैहाय खोब दुखु नांदों आङो जेराव जोंहा मास गिदिं जानो थाङाखै जों नुनो थाङो मा आबसुनि माबाफ्राव अफिसफ्राव मा जायो UPPLनि मानसिफोर फैयो नंगौ हय आसि बर' हिसाबै थांनो हायो बिथांमोना बर' हिसाबै बयबो मोनथाम थांनाय खिन्थु
जेराव इउपिपिएलनि मानसिफ्रा आबसुनि अफिसाव थांनानै मिटिं जिरायहैयो मा खालामहैयो बेवखायनो आबसु बिथांमोना नंगौब्लाबो नङाब्लाबो इउपिपिएलनि मानसि होनना बुंजादों दिनैनि उनाव सोंखारिदों बेखौ सैथो बाथ्रा बेखौ रावबो थगायनो हाया नङा होनब्ला नाथाय बनसुआदि दिनैसिमबो बिपिएफनि मोनसेबो खामानि मावफेराखै बिपिएफनि अफिसफ्राव थांनानै जों दिनैखौबा बिदि पलिटिक्सनि माने जेबो बाथ्रा रायलायाखै बिथांमोना हायोबा प्रुफ हो जानो हागौ बनजित मन्जिल बिथां सारा सिगां बिएसएफनि सासे दैदेनगिरिमोन बिथाङा फैनानै दि बनसुआव लिड लादों बे नङादि सोरबा पलिटिशियान मानसिया सोरबा पलिटिक्स पार्टिनिफ्राय फैनानै बड'लेण्ड सोमावसारनायाव जुरित होनो हाया बे मा बाथ्रा जाखो बेलाय नङा होनबा दा नोंथांमोना दिनै मिडियानि मानसि गाबोन समफोर फैनानै जेनेबा सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्टशिपखौ मोनबायनो नोंथांखौबो सोंखारिगोन बिथाङा उमुक चेनेलनि माबा सासेनो मिडिया पार्सनमोन होमब्ला बे समाव नोंथांमोना माबायदि बुंगोन ना मिडिया पार्सनफ्रा माने बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो मोना नामा बड'लेण्डआ बिब्दिनो मोना नामा